미즈람니 리양로 त्रिपुराव कांचनपुर ताई दामसराव फाई दंफैनाय र बिसि गोदोक मांगै दंखा मासाया मानंया हायखि बरंनो केंद्र सरकार नायनायखा मरबो बरंनो तंथायरना नांगानो बरं इंडियानि बरंनो एबं बरं त्रिपुरानि थानाय बरंनो ताबु त्रिपुराव हापुं हातायो बरंनो ताबु पुनर्बासन रिहेबिलिटेशन नायमानि अब पास थांखा आरो बर पपार कांचनपुर पपार पानी सागर नाया बर बुरो नाय रनानि नाय हासो खापुंगो न रना नायो आबनो तुइसे फातानि बरक फायनाय र कक बांगै ताबु बरक स्ट्राइक खायदों आरो बिसेसकाय मिजोरकबो जम्पु हिलनिबो बरंनो दुमसायदों ताई आबनो रगै बरक खरंनै जान आरिखा वानसा खरकसा तिप्रासाखाय फायरमेन सागिरि खायदों फायर सार्भिस डिपार्टमेंट बथां तंथानि बन तक थारका वाक तक बुतुई बुई बन बुथारका आबनि यागुलो जों तिनि तिप्रासारक जतन बुखा खामै तंखा मुक्ति खालाय तंखा अमनि यागनि यगनानि बाहाय लामा अब कि अमतिखे मामुंदा ओंगै थांसिनाय आबनो यगनानि बागै तामु खालायताय तिनि अरनि जत पलिटिकल पार्टी र वानसुंगानि बाता किन्तु वानसुगिया अब बाइके वानसुगिया निमान दरसा सानो तिनि एडिशन अपन सकागिनाय स्टेटहुड खायै भारतनि संविधाननि 2-3 दारा सानै जों तिनि बायजों सिनाय हनै ताई दरसा सावो तिन हानो ताम बांनाय ताई दरसा सावो मोर पावर बाइन चुगु ताई दरसा सावो ऑटोनोमस स्टेट बाइन चुगु ताव जों वानसुंगा बाता ताई दरसा सावो एनआरसी अबर मानखाइन चुगु नै तिनि जों नायसिदि ताबुले सिक्सिदिल सानपुरबो गोबां मा बेजालंखा कक बांलायखा नांलायखा ताबुक जे स्टेटहुड सानै तंथिनि अरबो केबेंलाय दं ताबुक सादि तमुंथिनि थानि हुम पावर तंखाय कांचनपुर बरक जोंना हायजा खायमान खामु कांचनपुर काफुजा तंमान खामु मा मान खामु माया मां लाख आबनि बाङैनो किरिजागै अ जे ताबु नागरिक मंच हनै जे उगै स्ट्राइक खाय तंनाय बरनो मुसंनानि बाता बकि पपारो दाना नायबा बबा हासो खापुं सोंना नायो तामना आमनो सुदु सयलायलिया सया बर पगै थांगा 1931 साल राजानि रिजार्व तंमानि कांचनपुर आ कांचनपुर सस्ति समितिनि बुङै नाखा एवं 1941 साल 43 साल जे लाख लाख बर फायै राजा नुआखाइला रायतनि फ्रु त्रिपुरा चितंमानि चितगै जागार मानि आ जागारनाय रक्ताबो जे नक फांनोसे ताबो हारिया नै मिसिल मिटिन खाय बरक जान आरि दङ ताबुक जे लिडार तंनाय र जे पलिटिकल लिडार तंनाय र आं कयनामुसुं फायदि खरां बाक्सांगै खा बाक्सांगै स्टेटहुड सान्थिनासे अमनि साराताय गायसा लामा गरै अर नायनाय दि जों नुकुजागु केंद्र सरकार हाय आइन खायरमानि सुसे बरक 144 दारा आइन आबनो सुदुसे लेवारामु तिरुबुई कादुलुई काखिमि मिसिल खाय मिटिं खाय तंमानो तिनि उ सगांगो थांनाय उनको दसरामो केब नीति कासलायपुरु मुंसा खालायसे कखा तिनि बरनो अमा हायके गोबां गत नांखा जेमन नम दि तिनि अर राजन्तायंखा तिनि बरंनि नक सकान ताई कुनावो नक सका बरक हरताम बुथारका कुनो बिचार करै मुंसा करै अ बिचार साब खायनाय खायमिया कारण जानि थानि हुम बुइन थानि न बरक जेसे खायपनो ताबु गिदि दं अमहाय जागावो अमहाय परिस्थितिबो जों तिनि अमहाय जे बुथारजांमानि न कन्डेम ना सिलायनानि सेलेंनानि बाता ताबुक त्रिपुरानि जत बररक तामुं तंखा जोंखाय पलिटिकल लाइस पलिटिकल
थिंकिं खायसे दंलायसिउ आसलखाय जोंनि बर'नो मोथाङै पार्मानेन्ट सेटेलमेन्ट पार्मानेन्ट सलिउसन खायख्लांनानै आबो केबो वानसुलिया वानसुखाय तिनि हायिया वानसुखाय अमा हाय जागा सकपाया कक बाक्सा खुबुसेन बरले रिसिम हाय खिग्रक थानसा आरो जत पलिटिकल पार्टीनो दं अंको नागरिक सुरक्षा अंको कमिटी आबो अ मिजोरावखाय बुकतेखाय दुमसाय दंखा तिनि मिजोराव सोंना मुसङो सालसा काঞ্চনपुर बा पेसारथल निनि खेदासरा जत बं बर लमै थांखाय नों मिजोनि कन्डिशन तामुंनाय आबोनो नों तिनि वान सुबिदा नाय मिजोरावखाय वान सुगनाय नों आरो जम्पु हिलो तंमानानो कामखायै नरखे तें वान सुगिया नर तिनि तांगै वान सुगियाङै तिनि हायिङै दं अबनि बागै जत पलिटिकल पार्टी ताबुकजों कक बाक्सा थानसाङै स्टेटहुड सानै नेक्स्ट जेनेरेशनाव मोथाङै खालामनानै नेक्स्ट जेनेरेशननि बागै पार्मानेन्ट सेटेलमेन्ट खाय खालामनानै आरो से वान सुंनानै बाता दिनै हाय अरय परय इङै दंखाय सुग्लिया आव सरकार फाइब बुइनो कांग्रेस फाइब बुइ सीपीएम फाइब बुइ बीजेपी फाइब बुइ साबो तंसिनि किच्छु करिखासों ताबो बर पुरा बनि यागो कब्जाव अरसों हायचे रोख्लायनाय सामो रोख्लायनाय जे बर सरन एक राजा माने चीफ मिनिस्टार फाटानि फाइनेसि चीफ मिनिस्टार नङै दंफायो अमाहाय जागाव दंलायै जों त्रिपुरानि टिप्रासारो तामुइ जों तिनि अमाहाय खाबाक्सा खुबाक्सा नङै मालांलिया अमनि बागै जों जतनो कबंना मुसुङो आं जारा त्रिपुरानि टिप्रासारनो फाइदि जत सिकित जत लेखापरा गोरों गोनां गोरै बेबांनो गोरों सांगै खरां बाक्सांदि ए दार्जिलिं गुरखालेण्ड हाय ए बुडुलेण्ड हाय अमाहाय केसे जों माना नांनाय हाय के माया कारण अरन जों नायनिख्या एक सालसासो अरननि 0 पॉइंट थानाय ताबो बाक्सा साव 20 पॉइंट 20 सीट बायनो जों कापि मिजोरामनि बिहारनि हायिंनाय बिहारो कांग्रेस खायबो बिहारी बीजेपी फाइबो बिहारी नीतीश कुमार फाइबो बिहारी आरो जेसेबानो फाइदि बिहारी अरहंखाय नों 20 सीट माननानै कक बाङो बाइके कक बां 20 सीट ताव जों मात्र 13टा सीट जों मेजरिटी अ मेजरिटी सीट ताई बाकी हिंखाय गुबुननि दफारक भोट दियांखाय जों पास खालाया बाइके साइमान नों अरवा आं जों 20 सीट बुसाय चीफ मिनिस्टार होनाय आबो इमां से इमां सिक्स दिनल सालनायफ्रो जों तिनि गोबां मा बर कासुका थैरनाय जाननाय सिक्स दिनलिया सिक्स दिन मांखा ताबुक सिक्स दिन अपग्रेडेशन से दरकार खायनो स्टेटहुड बेस्ड ऑन 6 दिन अंडर आर्टिकल 2 and 3 मेघालय बा सालसा ऑटोनोमस स्टेट तंमानि बर स्टेटहुड सांका स्टेटहुड सानै 72 मांखा मिजोराम 6 दिन तंमानि ताव स्टेटहुड नागालैंड 6 दिन तंमानि ताव स्टेटहुड लामा एकदम सराय लामानोसो जों लामा खन हिमिलायो तागै हिम बाक्सा सरकार थांनानै बाक्सा जेनेबा बाक्सा एनआरसी बाक्सा ऑटोनोमस स्टेट बाक्सा ग्रेटर त्रिपुरा अमहायके इंलांलिया किसा काहामखाय बख्रंनि जों तेलकार खैवान सुगुइ जों थनांनि त्रिपुरानि टिप्रासारंनो 12 लक्षनो जे एडीसी तंनाय रंनो स्टेटहुड क्लाङै जों थैबो सान्थिंनाय जों तुमुं बुरा खावै थैमानि यागल जों शान्ति तंला चिनि फला अ फलानो चिनि शान्ति खायना बागै जत अमहाय तेबो गत नांनाय ताई केबो रक्षा खालामिया स्टेटहुड मायाखाय नों जेसेबां चिरि खबै साइ दंदि मुंसा नों माया बाइके माया आबो सिजा पुरा फुल फ्लेजेड स्टेट आइन प्रणयननि क्षमता बयनि दफानि यागो बरक गोबां दफानं यागो बरक माइनरिटिनि यागोया जत सीट 60टा सीट 40टा बरंनि बरक जेसे खायबो ताबो सय सालनो तालनो साल खायबो मानो खायबो दंगो जोंहाबो नुगो ताबो चिनि बरक गोबां मा एमए पास बीए पास इंजिनियर गोबां मा बरक पास खायजा बेकार खाथगै गोबां मा लेबारगिरि खायमा दंगो एवं गोबां मा सामुं खायमा दंगो माया मुमा बुफानो पुसि मालिया बसाइजों जानानैसे लामा करिखा
어바하이케 자가워 정티니 똥마니 아버니 바가이 앙 저또 띠프라 사랑나 따북니 제 증잘 어버 따북 탁락 어마하이 티니 땀치게 뭐 gonda 서러버 클레이마노 아로 gonda 서러버 클레이노노 스프락마노 니니 초일랭타보 스프락마노 니니 사모노보 스프락마노 모노보 스낙마노 저또 자가 비라시 마일러보 스프락마노 니니 컴팩트네스 에리아 오포 스프락 파이마노 가람보로 드륵드륵 컴팩 파유 방의 경우 디니 파유 그나 모르는 자가루 아버니 그구노 그래 প্রতিবাদ করে আবকাই সরকার একদম সিরিং তোমা কংগ্রেস তোমা বিজেপি তোমা কমিউনিস্ট যত সিরিং yang জংকাই ওয়ালাইলাইও সাববাই সাবওয়ালাই সিপিএম নীতিপ্রাসা আইপিএফ নীতিপ্রাসানো সেজাও আইএনপিটি নীতিপ্রাসা আইপিএফ নে সেজাও আইপিএফ নীতিপ্রাসা আইএনপিটি নে সেজাও বিজেপি নীতিপ্রাসা আইপিএফ নে সেজাও কংগ্রেস নীতিপ্রাসা আইএনপিটি নে সেজাও সেজালাইমাং নগদ টাকা পয়সা নङै কক সালাयनायनि চিনি অঙ্ক করিখা गोथां बयर करिखा अ तुंलग जत तिप्रा नीतिप्रा सारंग सिख्ला जारा सिख्ला थै ककजा नं थानिबो आं कयो फारिजों थानजांगै अ तिप्रा लेन नाहारै पार्लामेन्ट सलेसन खाइख्लांनानि एबं निनि सिटनि गतिया निनि पावारिया पलिटिकल पावर जेता तिप्रा लेन आस स्टेटहुड आरो सेसों याकुं बारगलायै खा बाक्सा खुब बाक्सांगै जत तिप्रासा पलिटिकल पार्टी न खरं बाक्सां नाबगै कबगै चिनि तिप्रासानि थोनांनि पार्लामेन्ट सेटेलमेन्ट न क्लांना बागै जत न आं कबगु फाइजा बायदि खाता तैसिदि ता नासिलायलायसिदि ता जलिसिदि ता सेलेंलायसिदि हामजालायदि ताखुक बाय ताखुक नेता बाय नेता पार्टी बाय पार्टी हामजागै फादि जों गोरोंसांसिदि नै जतन कबगै आनि कक अरन मथाका चिनि चबा ए लकथन तिप्रा लेन लं लिभ